guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरनाय थाबाय। बहुत गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयो आं, बेखायनो दिनै मोनसे ब्लग लाबोनो होननानै आं भिडिअ बानायनाय जाबाय। नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थादो। खिथिगोन आं दिनै शिलंखौ माबायदि, नोंथांमोना शिलंखौ नायबानो जाबाय। मालाबा मोजां खिथिगोन, दिनै एसेल' खिथिगोन आं, बेखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो। स' गाइस, बिदिब्ला थ'दो। दसे थाबायनो होनना ओंखारबोबाय आरोना मोनाबिलि। बबे थांगोन? हा? इथिं थांगोन ना मागोन? नैबिथिं बारा बेसेबां मोजां नङालै जायगाया। नैबे जाबाय शिलंनि जुवाइ आरो जुवाइ होनना बुङो। जों जुवायावसो थायो। शिलंखौ जों मिन्थला। बाय साइडआव थाबायलै इथिंनि मानसिफ्रा बिराद स्पिडआव सालायो। बांसिन बे लामायाव गारि गिदिरसो खारो, बिथिं गंथिं कार। बाहाय रिक्सायावसो बिसिनि मानसिफ्रा। हा? बिथिं सब गोजासोलै, गोजासो जोंनि बासा हा गैया बेयाव। थारमाने बिखौ बुस्थुआ बनायसिगोनब्रा बिल्डिं। नायलांबाय थादो नोंथांमोना मोजां मोनोबा ना। जुवायाव दिनै बन्द' जादों। बिथिंनि मा मोनयो? सब हाजो, गासैथिंबो हाजो। वाह! आच्छा, स्पिकार गुजुनाय जादोंलै। हा? वाह! थांबाय थाबानो हिट जालांबाय थायो। मालाबा हांगोन र'। थाव दिपुलै। लामायाबो दंफांनि स्टेपआ गाजा-गाजालै। बाय इथिं हनै गेरेट सोलोंनो, गेरेट। ट्राफिक जाथिलायदोंनोहाय। थाङा? हा? ससे आंखिरा ओइसिम। नोंथांमोनाथ' दिनै बारा मोजां नुवानोसै भिडिअखौ। मालाबा मोजां खिथिसिगोन। मोनाबायबो ना, गोजानाव थांनो हाला। बेनिखायनो ससे दिनै इन्ट्रडाक्सन हिसाबै नायना लादो आरो। मालाबा बरिया खिथिसिगोन शिलंखौ। मोजांबो नुला, मोनाबाय। बिथिं सिख्लाफोर सासेबो गैया दांलै। सिख्लाफोरखौ नुवा। ओंखारालै। सिख्लाफोर नुगोन होननानै ओंखारबोनायमोन, गैया नुवासै। नैबे जोंहा सिख्लाफोर नायनो होनना ओंखारबोनाय। नुवासै सासेबो। मालाबा बनना होगोन र' आं सासे। खासि सिख्ला लांगोननो। फैथारसिगौमोन दिनै, सेसमोन। जायालै, थांबायमोन। गारिजों खेलाय जाया। बारस'ना फैफिनदोसो। बेयावलाय मा फानो? So guys, दै लोमजादों बिथाङा। बायदि गोसो थोयो नोंखौनो गोसोआ गोरबोआ। मोनाबाय, मोजां नुनो नोंसोरो। नैबेनो जोंनि न'आ। बैलाय नोंथांमोना सोरबाफोर जुवाय फैयोब्ला नैबे थाबायाव हाबलांबानो जाबाय। हा? नायलांथों। नैबे थाबा बेलाय जोंनि न'आ।
नुनायाव बोराय नुनो हागौ सिङाव थांबासो मिथिगोन नोंसोरो मोसांदि मा माने टाइल्सआनो मोनसे फिसायावनो मोसां दाम होनाय मोनो 1 लाख गाहाम र' लांगासिनो सिङाव माबायदि नायदो जोंनि खिथिग्रा खिथिया जाबाय आङो दामि न'फोरखौ सेन्देलाबो गबाय र' सेन्देल सोगोन लानो र' खिथिग्रा र' बे न'निफ्राय जोङो मोनाव हासुबाय दांना हरो आरो दांना हरगोन जों नैबेयाव जाबाय दा माने बेयाव स्पेसियेल रुम होनबाथ' नोंथांमोना मिथिखायो माबा जायो मालाबा नाइटफोराव खनसेसो आरो इयाव होनदो इ सिङाव नोंथांमोना खिथिसिगोन आङो गैयाबाबो 5 लाखनिसो जागोन मास मोनसेयाव बे रुमा नोंथांमोना नायलांबाय थादो 1 2 3 गो wah टाइल्स गुन्जानाय wah जोंनि लेबखौ आन्दा खिथिग्रा माने जोंनि उन्दुग्रा खोनायो नोंथांमोना नै दरजा मिंग्रा नांलायदों होनना गन लानाय इसे होननानैखौ सानब्रा लेबखौ नाय नोंथांमोना गोजौआव दङ 1 2 3 4 ताला लेब नोंथांमोना मालाबाबो उन्दुनो मोनाखै बेफोरबायदियाव नैबेहा बेसेरा लेब गांसेबो गैजाया बिथांनो लेब होबाबो बिथाङा लेबखौनो गारखोरो मोनाव उन्दुना थायो लेबानो गना थायो बिथाङा थादो नोंथांमोना नै जोंनि हे थाबाखो नै बेयाव जाबाय जोंहा राइस ओंखाम सङो चिकेन दालि नोंथाङा नायलांबाय थादो बा मासे साफा बे जाबाय तान्दुरि रुटि बनायो बाटार नन प्लेन नन गार्लिक नन बेयाव गासैखौबो बनायो थाजि बुंरानो माबादो नायदो wah जानो लुगैबानो जाबानो जाबाय नै सिथायाबो wah मासे साब सिखोन नोंथांमोना बेफोरबायदि थाबा नुफेराखै जानो हागौ नाय बेयावबो दै सरग्राफोरा wah दैया र' दै फटयाखै बेयाव बिथिंबो हाजो नोंथांमोना नायनोल'सो नांगौ र' नैबे जा हाजो बिथिंबो बे जाबाय टयलेट दरजाखौ फांना लानोसै नङाबा सिखाव फैगोनसो नायदो नैबे जाबाय आंनि रुम बेनिफ्रायनो गासै माल बुस्थुखौ साप्लाय जायो आरो बेनिफ्राय थरसे खुरै जि जाबाय माहा बिया जानाय बिनि नामानो जाबाय हे थाबा नोंथांमोना आइटेम्सफोरखौ नायना चाइनिस आइटेम गासैखौबो मोनजोबगोन बेयाव मा खारदों मानो खारदों बाब मासे साफालो उन्दुलायनो हागोन स' भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो जायफोरा गोदान भिडिअ नायबाय थादों आंनिखौ नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलाव लाइक साबस्क्राइब खालामना हो हायोबालाय शेयार खालामबानो जाबाय हायाबा खालामनाङा मालाबा मोजां खिथिगोन र' शिलंखौ दास दिनै ओरैनो जास्ट बाङायल'सो खिथिदों खिथिनो बहुद गोजौ दंबावो र' माहाय तुना लाग्रोनो